So hello and welcome back to my channel. To गिबि-गिबियावनो बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव बरायहरबाय लोगोफोर। तो दिनैहाय एकदम मा होनो लोगोफोर सानजाहा दावबायहैनो नागिरदों आरोना लोगोफोर। तो सानजाहा मा होनो सिमनसापुरि। तो सिमनसापुरियाव जोंहा आनैनि फिसालानि हाबा दं आरोना लोगोफोर। दा हाबायाव थांनो फैदों जोङो। तो जोंहा सिस्टारजों आंजों आरोना लोगोफोर। तो बिराद मा होनो थांफेरनाय जायाखै आरोना फार्स्ट टाइम बिदि हाबायाव थांनो नागिरदों। उन्दैयाव थांदोंमोन आरोना बिदिनो मा होनो क्लास 6-7 आव थाबासो थांदोंमोन। दायो बिराद गोबावनि उनाव सानजाहा थांनो नागिरदों। तो नोंसोरबो भिडिअ नायलांबाय थादो लोगोफोर। तो सिमनसापुरियाव बर'फोरा माबायदि हाबा खुङो नोंसोरबो नुनो मोनगोन आरोना भिडिअनि गेजेरजों लोगोफोर। तो नोंसोर नायलांबाय थादो। दा जोङो रौता स्टेशनाव दं आरोना नै रौता स्टेशननिफ्राय दा बरिया गाखोनानै थांसै आरोना 10टायावहाय ट्रेन दङ। नायलांबाय थादो लोगोफोर दा मोनहैबा खिथानोसै आरोना। मोनाबाय लोगोफोरनि सेस मा जाबावगोन खोमसि जाबाय खोमसि दाबो मोनहैया गाखोनो बाजोब्बाय। स' लोगोफोर फाइनालि सिमनसापुरियाव मोनफैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो बिदिनो थाबाय फ्रेश जाबाय फ्रेश जानानै ओमफ्राय ओंखाम एसे जानानै उन्दुना थाबाय आरोना। दायो हाबा दानगासिनो लोगोफोर बाथौनि नालाय ओमफ्राय आर'ज लागासिनो आरोना दायो। So good morning लोगोफोर। दिनै मा होनो मोजांखौनो उन्दुनो हायासै आरोना एकदम कारेन्ट गैयिजों मा होनो हन्डा ना जेनेरेटर बियो हरसे गाबबाय फालासे 3 आवार्सफोर उन्दुनो हाबाय आरो देन फुंथाराव ओमफ्राय दायो सिखारबाय। ओमफ्राय दिनै निमन्त्रन दङ लोगोफोर
ओमफ्राय बोथोरा ओरैबायदि डेन्जार नै अखासो हागासिनो फुंनिफ्रायनो हादों अखायाबो एकदम दैस्लुं जाजोब्बाय जायगाफोरा मादि जागोन मिथिला दायो सिखारबाय आरो जायखिजाया सिखारनानै फ्रेस जानानै दङ ना बिगुर नै लोगोफोर ना गोदाखांबाय आं दसे मानसिफोर रावबो फैथ'यैयाव आरो ना ओमफ्राय गोदाखांनानै फ्रेस जानानै फैग्रोदो स' लोगोफोर दिनैहाय निमन्त्रन दे आरो ना ओमफ्राय अखा हागायाखै दाबो फिसा फिसा हाबाय थादों ओमफ्राय साफा जिरायना लाबाय आरो ना ड्रेस गानना लाबाय माबायदि नुखो बुंहरदो कमेन्टआव ओमफ्राय दायो 11टा 12टा जाबाय आरो ना आलासि फैथ'वाखै बोथोरानो जिबायदि डेन्जार स' लोगोफोर बेयावहाय सिमन सापरियाव फैनानै ओरैबायदि मोजां मोनदों आरो ना मानो होननानै बुङोबा जोंहानि बाबानि बिदा फंबाय आबौ आबै गासिबो बेयावनो गोजा नालाय ओमफ्राय दा जोंहानि आनैमोननि फिसाला फिसाजो बिदा फंबायफोरखौ नुनानै एकदम इन्टारेस्ट नांदों आरो ना दा लासै लासै आङो ग्रुप फट'फोर लागोन आरो ना जोङो जमा जमानो ओमफ्राय दा भिडिअ'आव आं देखायलांबाय थागोन आरो ना लोगोफोर मात्र मा होनो जोंहानि बाबायाल' उदालगुरियाव नालाय ओमफ्राय गासिबो जोंहानि बाबानि फंबाय जोंहानि बाबायानो गिदिरसिन नालाय बाबानि फंबाय मोनहा बिनानावमोनहा गासिबो बे सिमन सापरि माबायाव लखिमपुराव आरो ना लोगोफोर थ' नायलांबाय थादों आं दा देखायलांबाय थानोसै आरो ना लोगोफोर दायो निमन्त्रन जासिगोन दा खैना गोदानखौबो देखायना होनोसै आरो ना